दसे नायनो होननानै दा मोनाबाय नै लोगोफोर सोर सोर बबेनि दे एसे कमेन्ट खालामलाय लाइभआव फैदोंबा गोजा नामा माया दा जोंहानि गोजा नङा जोंहाना बेजों आरो नै बे नुहुरनायजों बैथिं न' थाबाय बै जरनिफ्राय ओरैजाय आरो ओमफ्राय बै नै बै आलि नुहुरनाया बिथिं ओरैजाय नैबे फ्रेमाव नुनायखिनि आरो रावबो फैथारा नामा आं फोथारावसो दंफैयो लोगोफोर एसे मोनाबिलिनि बार जानो होननानै नैयाव सबाय फोदों जोंहा सबाय दासो गोरलै गोरलै खिलिगासिनो दङ ओमफ्राय बिथिं दैसा दङलै गामि सेरनि ओरैजाय आं देखायनि र' नैबेजों ओरैजाय माइ फोथारमोन आरो गासैबो ओइथिंनिफ्राय दै बोहैबोनाया खुरखालांजोबदों दे लोगोफोर सोर सोर जइन जादों कमेन्ट खालामदो एसे रायलायनि दिनै स' आं गामसासो गानदों नै गामसा गानना ओरैनो दसे बेरायनो फैदों आरो रावबो हराखै माथो नेटवर्कनि बिराद प्रब्लेम जायोमोन लोगोफोर जोंना गोदो ओमफ्राय है बेखौ नुदोंना बेयो बारा गोबाव जायाखै आरो बे फैनासो दा माने टेनसन फ्रि जाबाय नेटवर्कनि प्रब्लेम गैला आरो नङाबा सिगाङाव बिराद प्रब्लेम जाखायोमोन रमन बसुमतारी नोंस्रानि गोजा नामा माया आदा जोंहानि गोजा नङा जोंना सिमा दं आरो बैखिनियाव ओरैजाय जायखिजाया बे नुनाय खिनिया जोंहानि आरो बेजों ओरै सिद्दा बिथिं सुरला मोननै आरो बिथिं सुरला मोननै दं आरो बा बायहेरानिबो बारजानांगौ सम सम औ नंगौ रमान बसुमतारी आरो सोरबा दंबा कमेन्ट खालामदो दे दसे जिरायथावथाव नोंसोरजों दसे रायज्लायनोसै नेबाय थानोसै आं लोगोफोर रावबो कमेन्ट हरथारा माथो दसे नेनोसै दसे जिरायगौ मानि थुनलाइसार बर' दिलेट खालामजोबफिनबाय माथो दे लोगोफोर कमेन्ट खालाम सोर सोर नायदों बहा बहानि दसे रायलायनि ओमफ्राय मैदेर फैयो लोगोफोर जोंनिथिं मैदेर आं खिन्थानि र' नैबेजों ओरैजाय दै बोहैनायजों मैदेर फैयो ओमफ्राय जातका होबाय जातका दा हाबथ'वाखै आरो नङाबा सिगां हाबोमोन माइबारियावबो हाबोमोन रावबो कमेन्ट खालामथारला माथो